Anandita मा लाबोखो शपिंनिफ्राय मा बियो डल हाउस बोरै देखायलाय मोजाङै देखाय दे मोजाङै देखाय सोरनि मोजांथारलै ओमफ्राय आरो मा दंबावो सोरबाया मा बिलाय थोरसि मानजिग्रा ओहो ओमफ्राय वाव केकबो लादों नोङो दे ओमफ्राय अफायलाया Anandita वाव फैबाया शपिंआव अफाय थाङामोन सोरजों थाङा ओमफ्राय बाबाजों सोरजों बे मा जिनिस हात मुजा नङा आथिंनि मुजासो ओमफ्राय खानाय खालाय बे फैसानि रिसिप्टसो दे ओमफ्राय जिनिसखौ हानदे बेखौ नाङा रिसिप्टसो बियो हानदो दे पानि ओमफ्राय दे मा दं दे पानिया दोन जिनिसखौ देखायदो दा मा दिदिमोन देखायहरसैब्रा दे वाव फ्लेग लाबोदों ना औ मोजांथार ओरै दोन प्लेट लाबोदों आनदिताया वाव मोजांलै दे औ गोलैगोन मा जिनिस बिलाय ओरै देखायलाय ओहो दे माबासो मा बियो बिसो environment आसार बिनिफ्राय बासपेर जुखानि दे दे जाबाय आयै लासै मोजाङै दोन बायगोन दे थाब हानजोब दे ना बिलाय आसार वाव आरो माबाव मुजा गैला नामा सापाति दोनदो थुथा नामा बियो दे दोनदो दे नागिरबावलाय मा दंबावो दे मा दंबावो दे गैला ना फिनिश जाबाय मा जिनिस मा बियो सोरनि बोरो मा गांबेसे जाखो नोंना फेना नायनि मोजांथारलै ना फेना बे पिंक कालारनि फेनखौ देखायलाय हुदु मनाव हाबबाय पिंक कालारनि फेना देखायलाय मोजां नुदों हाबला जोब्बाय ओरैनो हरलाय गैला होनदो दे नै गैला जोब्बाय होनदो दाना है नाहराबो